नै जाबायनो हासिया गोथाव जादों ना ना दिनै खान्थाल एवनो मायदो खान्थाल गोरलै आथाखायनो दाननो बासै मा आथा नांगोन दा थाव फुनदोंमोन जाथिथाव थेवबो आथा नांगोन खान्थाला बायलेलाबाय दाख्लैनो लाबोदोंमोन हाननानै ओमफ्राय दा एवनोसै आरो ना मा होनो खान्थालखौ आङो दानखावनानै बिगुर गारनानै फिसा फिसा थुख्रा हाना लानि जाजासिगोन जों बेखौ आं पिस पिस हाना लानि बाङाय खा जाबाय खान्थाला ओमफ्राय खा गोदोद्राय जाबा गोथाव जानाय नङा खोमा दा मा जागोन दा संना नायनोसै थेवबो गोथाव जायो ना जाया बाय गोरलैद्रायबा मोजां जायो नैबे खखाय जाबायमोन बाहाय थिक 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 गाबलायलायो आरो न'नि मायानो नैया खुन्थाइबो देगोन आंनि फेभरिट खुन्थाइ बाथोन ना गोरान होबा टेस्टिसिन जायो बार्डेनि मंगलबार नालाय मोनजानाय नंला नै आं दा खान्थालखौ रुना लानोसै बेयाव संख्रि आरो हालदै होनानै सिटि मारिना लागोन आं इयाव खनसे बा खननै बिनि उनाव फ्राय खालामग्रोना लागोन आरो ना फ्राय खालामग्रोना लानोसै बेखौ आं खननै फ्राय खालामनांगोन बुरजा नालाय खान्थाला दानिखौ खनसे खालामग्रोनोसै बाङाय आं दहाय संख्रि होखादोंमोन दा होथ'आ नङाबा गोबाब जागोन ना नै आं दा फालौ गोरान होबाय बेनि उनाव पियासखौ बाहाय गोजा जानायलागै एवना लानि दा बिलाइखौ होनोसै आङो दा बेयाव फालौ देनाय होदो बेयाव फालौ सामब्राम हाइजें जारुक जिरा गासैबो जमा देना लाखादां खनसेयावनो नै होबाय दै होनोसै होमबाना रबबाथाय दायो खान्थालखौ होनोसै आरो दसे थानो होनोसै खोबहाबनानै हालदै होना लाखानोसै बेयाव नांगौ नांगौ दायो होफिनबावगोन दै होनोसै आं इयाव दा आं रुना लाखानायखाय गुरै जाखादों ओंखाय दैखौ बाहायल' होगोन आङो दा गोबाव खोबहाबनोसै आरो
अरखौ फिसा होगोन गेसनि अरखौ नैया मोनबाय आंनिया मोनबाय जानोसै आङो दायो दालि मैगं ओमफ्राय खुन्थाइ बाथोन नैया खुन्थाइखौ आं गोथाव मोनसोयो बेनिखायनो आरो लाबोनोसै बाहाय नैया बिनि उनाव कारजि लानोसै बिनि उनाव खान्थाल एवनायदो जानोसै आरो ना मा बुङो आं जानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बाय गुड नाइट लोगोफोर नै जाबाय हांसोआ गोथाव जादों ना